बेसेबां प्रग्राम जाखो जोंनि कारेन्टनि थाखाय जोंहा बेसेबां खस्थ' मोनखो मैगं खाना जानो हाया जोङो न'खर सोलिनायाव बिराद उसुबिदा जानानै दं बे कारेन्ट लांनायनि थाखाय दिनै खेथि मावबाबो खेथिया जाया आरो हाखौ फाननो नागिरबाबो बाया रावबो बे पावार लाइननि थाखायनो बाया गोबावसै 30-35 बोसोर जाबाय सिगाङाव जेबो रायलायाखै ओरैनो जोंथ' जोंनि आबै आबौनि दिनावनो गायनानै गालांबाय जोंथ' दासो मिथिदों अखा खोरोमबा जोंहा गिनांगौ थानो हाया बिफां लाइफां आरो जि जोम लामबाबो जों आन्दाज मोनो कम्बल आरि लामबाबो कम्बलखौ मोना आरै मा बोयो अखा खोरोमबा थारा जयो 2010 आव थारा जनानै खावरियानो गोलैनानै हाया खामलाबजोबदों बेखौ रावबो माबा खालामाखै खहा जायासै मानसिया जेबो खहा जायासै हाया खामलाबजोबदों अर गोलैनानै हाया खामलाबजोबदों जोंनि हाखौ खालि लुबैयो बे थानायनि थाखाय जोंहा टेनसन बे गैयाबा जोंहा टेनसन हा फाननो नागिरबाबो मोनला नालाय आंनि फिसायाथ' थैनानै गैया बेहायनो थानानै जानांगौ दिनै बिटिसि सेक्रेटारि फैदों ओमफ्राय क'क्राझार जिल्लानि लोगो बेंगिरि एडिसि बे फैदों ओमफ्राय सार्कल अफिसार फैदों ओमफ्राय लोगोसे बे सालाकाटि पावार ग्रिडनि माने मेनेजार फैदों ओमफ्राय डेपुटि मेनेजार फैदों दा जेसेबां रायजो राजा दं बिसोरनि अभियोगआ बेनो कमप्लेना जे बे जायगाजों जे हाइ पावार टेनसन लांदों बे लांनाया जोबोद भुल जादों बेखौ 30 बोसोरनि सिगां लांदों आरो जेब्ला लाङो बेयाव खुनु रायजोजों रायलायाखै रायजोआ मिथियानो आरो हयथ' रायजोफ्रा सोरबा सोंदोंमोन बुंदोंमोन बे समाव रायजोफोरखौ आयेननि खोथा बुंनानै दोनदों जे सरकारि हा बे सरकारि हाखौ जों बाहायनो हायो नोंसोर जेबो बुंनो हाया दा हयथ' सादा सिदा मानसि जाम्बा जाम्बि ट्राइबेल मानसि बर' जाम्बा जाम्बिफोर बे हिसाबै बिसोर जेबो बुंनो हायाखिसै ओंखायनो बिसोर बेखौ गोरलैयै लांबाय खुनु कम्पेनसेसन गरसेबो होआखै बिसोरो खुनु क्षतिपुरन जेबो होआखै दा बिसोरो बे 30 बोसोराव गोबां बिसोरो माने खस्थ' बायदिसिना खैदां खैफोद सैज्य खालामनांबाय मानोना बे माबा हाइ पावार टेनसनखौ लांनाय लोगो लोगोनो बिनि गाहायाव खुनु आबाद जाया खुनु खामानि मावनो हाया माबा मोनसे मैगं दाइसे खाब्लानो नेहेरजों बोयो आरो बे कारेन्टआ बोयो दख'ना गांसे लामबाबो जि गांसे लामबाबो बे गिसि माबा जिखौ लानानै बे पावारा बोयो कारेन्ट जायो थारमाने बे खाथियाव न' लुनो हालिया रावबो न' लुनो हायाखै बे अबस्था जाबाय ओरैनो फारसेथिं सोरबा लोमजाबाय साजाबाय फैसा गैयिनि थैलांबाय दुब्लानो दा बे हाखौ जुदि फाननो हायोमोनब्ला एसे हयथ' बे फाननाय फैसाजों हयथ' ट्रिटमेन्ट खालामहागौमोन दा बेखौबो हायाखिसै मानोना फाननो हायि खारना जाहैबाय बे हानि दामा दा गैलिया बे खाथियाव रावबो बायफैया दा बयबो गियो दा बे बयबो इभेन अखा हायोब्ला बे जायगायाव बे कारेन्ट माने लाइननि गाहायाव थानाय मानसि न'खराव रावबो फैया गिनानैनो फैया बेबायदि अबस्थासिम जाबाय आरोखि दा ओंखायनो दिनै बे गिदिर प्रब्लेमाव जे रायजो राजारा बयबो एकमत खालामबाय जों बयबो बुंलायलायबाय जे गोदो मोनसे भुल खालामबाय सरकारा जे साना हौवा मावबाय जे आयेन बानायदों सरकारा गावसिनि सुबिदानि थाखाय आयेन बानायदों खिन्थु रायजोनि सुबिदानि थाखाय रायजोफ्रा जे उसुबिदा जादों बेखौ सिन्था खालामनानै आयेनखौ बानायनाय जायाखै बेखायनो दिनै बेखौ रिभिउ खालामफिननांगौ बेखौ गोदानै मोनसे सिन्था खालामफिननानै गोदानै बे पावार लाइनखौ दस्राजों डाइभार्ट खालामलांनांगौ जे जायगायाव मानसि थाया जे जायगायाव मानसिया खथि जाया बेखौ लांनांगौ होनना जों दिनै बयबो ज' जालायनानै रायलायबाय आरो जों बेखौ दिनै डिमान्ड खालामबाय आरो बेयाव खुनु कम्पेनसेसन बाथ्रा बुङाखै फैसा लुबैनायनि बाथ्रा बुङाखै जोंनो फैसा नाङा रावनोबो जोंनो बे लाइनखौ दस्रा लांनांगौ बे दाबि दा दिनै मोनसे बाथ्रा बुंबावदों आरोबाव दिनै बे खारगाव गामिया क'क्राझारनिफ्राय 1 किल'मिटार जाया क'क्राझार टाउना बारायगासिनो दं आरो दिनै बे क'क्राझारा दिनै बिटिसिनि मोनसे नार्भ सेन्टार बिटिसिनि केपिटेल बियो दा बिटिसि केपिटेल जायगायाव नों 1 किल'मिटार जायगायाव जुदि न' मोनसे लुनो हायाब्ला बिल्डिं मोनसे जुदि लुनो हायाब्ला बेनि थाखाय जुदि जोंनो न' लुनो हायि जायोब्ला होमब्ला बोरै डेभेलप जानो फालाय बेथ' जानाय नङा दा फारसेथिं जोंहा माने 2003 आव जेनाखि बिटिसि एकर्ड जाबाय बे बिटिसि एकर्ड जानायनि उननिफ्राय जोंनि हा हुनि आयेना गासिबो बिटिसिनावसो फैजोब्बाय दा बेखायनो नोङो गोदो माने 2003नि सिगां मा आयेन दंमोन बे आयेना दिनैनि दिनाव बे सोलिया जों गोदान आयेन बानायफिननांगौ बेखायनो 2003नि बिटिसि एकर्डनि आयेन बादियै दिनै जोंनो बे हाखौ दिनै उद्धार खालामनांगौ आरो 2003नि बिटिसि एकर्डनि आयेन बादिब्ला ट्राइबेलनि बे माने हाफ्रा उद्धार जानांगौ सेकिउर्ड जानांगौ आरो बे ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन बे बिटिसिआ ट्राइबेल एरियाफोरखौ लानानैसो सासन खालामनाय एरिया बेखायनो बे एरियायाव जोंनि ट्राइबेलनि हाया निरापत्ता मोननांगौ रैखाथि मोननांगौ जों बेखौ बुङो आरो बेखायनो दिनै जोङो बे अफिसारफोरनि गेजेरावबो मिथियावबो बेखौनो बुंना होनाय जाबाय दा रायजो राजा बयबो एकमत नङा होमबा एकमतथ' जोंनो हा नांगौ
जोंनो हा नांगौ बे जोंनि दाबिया बे लाइनखौ बोखारनांगौ बे लाइनखौ बोखारनांगौ बे रायजोफोरनि दाबि दा बिसोर खोथा लांबाय जे दा बे जेसेबां खामानि मावनो नागिरदों बे बन्द' जाथ'सिगोन दोनथ'सिगोन मावनाय जानाय नंला जेब्लासिम सलिउसन जाया समाधान जागौमानि बे लाइनखौ दोनथ'सिगोन मावनाय जानाय नंलिया बे बाथ्रा बुंनाय जाबाय आरो जोंबो बेखौनो बुंदों खुनु लाइन दा माने बानायनो मोननाय नङा बिसोरो फार्स्टआव माने सलिउसन फैगोरथों समाधान जागोरथों बिनि उनाव मावथों होननानै जों बेखौ बुंनाय जाबाय गोदान लाइन बोबावनो नागिरदों गोदान लाइन बोनाय नङा बे लाइनखौनो बिसोरो रिपेयार खालामदों रिकनस्ट्राक्सन रिकनस्ट्राक्सन बानायगोन बेयाव दा रिकनस्ट्राक्सन बानायोब्ला हयथ' आरोबाव गोदान माने पावार बेयाव हरगोन बांसिननिफ्राय बांसिन पावार हरबावनाय जागोन कारेन्टआव बांसिन पावार हरोब्ला आरो बे लकेलाव बांसिन जोंहा प्रब्लेम जाबावगोन बेखायनो बे जिनिसखौनो जों बादा होनानै रिकनस्ट्राक्सनखौ माने दोनथ'नो थिननाय जादों आरो